आंनि दाउ मैना गानहोबाय आं नोंनो गोरबो हेल' उफ दिनै दासो टाइम मोनबाय आं कल खालामनो सरि बेब इट्स अके ओमफ्राय दाबो उन्दुआखैमोन नामा मा खालामनो खेबसे नोंनि राव खोनाग्रोआब्ला नेनानो फैया जे अ माय गड नाङा रावखौबो आंखौ नों अनोब्ला नाङा आंनो सना रुफा सोलो साजायनो नोंनि अननायजोंनो आङो साजायगोन जिउखौ आंनि दायो आं मिथिबाय सैथोआ जायगा गैया